गुड मर्निं नोंथांमोना मा बाख्लायाव थायोब्ला आं बानायबाय थायो। आथिङा दै गासोमनानैसो खर'आनो कन्ट्रलाव फैयाखै उन्दुलांनानैसो आन्दाज मोनाखै। गाइसमोन साबसक्राइब बानाय कमेन्ट बानाय मेसेज हर माबा आन बानायासो बारा जाबाय दं मोनसेफोरा हराबा हरथार नायदो आन बानायदों जोंसार अफिसार हेल' हाय जोंसार मा बानायदो माथो खालायसिनो मर्निं जोंसार मा बानायदों जोंसार अके थेंक इउ लाइक दोननायनि थाखाय फुंनि जाखांबाय नामा? दं गेजेरावनो मोजां गाज्रि नोंहालाय मारै दं जोंसार? अके थेंक इउ मोजाङैनो दं नोंबो दासान्दि मा बानायबाय दं अखा हायाखै दा? अके दा ब 8था 11 जालायलांबाय दाबो सिखाराखै सोरबाफोर बि पजिटिभ थै दान होग्रा दं नामालै? नांगौ जादों जोंहानि हायथुनो अ हादों जोंनिजोंबो हालायनोसैनो गोसोबानो हायो। हराव क्रिकेट खेला नायनानै अ आंबो बार'थायावलागै इण्डिया हांथोनथार मोनलाय होदो खेलाया अके जाय दं प्लिज कमेन्ट लाइक साबसक्राइब सोर दं लाइक कमेन्ट साबसक्राइब माथो साब्रै दङ सासेबो कमेन्टबो हरा लाइकबो हरा ओरैनो नायग्रासो दं साबसक्राइब बानाय हरदोंमोन आन बानायबाय थायो थाब मानसिफोरा ना हारसिंसो जायो ना आनसो बानायखोब्रा बिदिबा बोख्लायजोबनाबो जायोलै हेल'
like dan Manas Baru. Moजां नोंहालाय दं सोर दं subscribe like dan hello Manas Baru like down thank you
Hello, guys. Please like, subscribe. माथो मानसिफोरालाय थांजोबखोब्रा like, comment, subscribe. Iya. Nah, Montana. Hah? Apa nih? Teman. Motor bol modus. Bol modus. Nah, boleh saya sekarang baik kan yang utama kita satu sih. Listriknya. Vera என்ன ஆச்சு அண்ணா யாருக்காங்க Mengenalan kalau ini. Mungkin mau ke dalam dah. Mau ke dalam. Hello. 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 थांनांगौ दुगैगोन
उन्दुबाय ओंखाम संखावदो सानसुनि खर' सानाया बारा जायो Mana? Maya bayarnya naik ke bayar. Bayar lapan ya, apa macam mana kan? Nono dah sih dong. Hajar sih. Kos nak beri daun ni bayar lalang sih. Tapi kerana sendiri terlalu ada pun terus. Kamera. Maya Indos tak aku modern tu. Enak. Kita mana bohong tu. Tahu. Enak. Anu tu apa?
मानसि नायनाया बेसेलायोनो 80 थाखा खमनो खनसेयाव दोननाय ना लादों Nhóm giờ này người ta đâu bác sĩ Ini kan saya baru lebih tenang.
Hello. Guys, man, subscribe please. Subscribe, comment, like, share. ओरैनो थाबाय नाब्रा रायजोफ्रालाय subscribe, comment, like, views. Dankbaar. Udah kolom jajaman. Jeng. Udah orang. Jadi. Non. Sayang. Gamoन नालबा सबनिया बायगोन मंगलबारै फुजा फिसा होरिसै आं सानाव जाख'नो हायो गोलैसिना संबाय दं आरो कसिनि बारियाव गेलेजोबनासो दं ओरैनो खान्थाल माखाया सेवै हारसिं जायो थाइसे Elena, it's not net na. Tak, 5 minutes aja, 10 sih.